खुलुमबाय आंनि मुङा सुमित्रा मुसाहारि आंनि आफानि मुङा मिनारा मुसाहारि आंनि आइनि मुङा शर्मिला मुसाहारि आंनि गामिनि मुङा पुनिया गामि आं देग्लाय नीट 2026 खौ आङो पास खालामबाय माने रिजाल्ट मोनफैबाय ओमफ्राय आङो 420 स्कर खालामदों आंनि फार्स्ट स्कुलिंखौ आङो UN एकाडेमि भकतपनिफ्राय कमप्लिट खालामदोंमोन ओमफ्राय आंनि HS खौ आङो रामानुजन एकाडेमि बायहाटा साइनिफ्राय खालामदोंमोन बेनि उनाव आङो नीटनि 1 ड्रप लाबाय फार्स्ट ड्रप जरहाट सुपार 30 ज्ञानोदयआवहाय आंनि अल इन्डिया रेंकआ 2.2 लाख ओमफ्राय नोहै आंनि ST केटेगरि 5140 फार्स्टआव आङो आंनि कचिंआव माने गोबां माने कम्पिटिशन नुदों आङो टपार्सफोरखौ नुदोंमोन स' इसोरखौ लाना आङो गावखौ मटिभेट खालामोमोन ओमफ्राय उनाव गेजेर गेजेर आंनि आइयाबो आंखौ माने मटिभेट खालामोमोन आंहा गोसोआव माने फोथायनाय दङमोन आरो बि माने जा फरायो जा लामाथिं थाङो माने साक्सेस जागोन होननानै बियो इंलिस आरो बर' मिडियामल' जेबो खोथा नङा फरायग्राया जुदि मोजां गोसो होनानै फरायोबा माने बर' मिडियामावनो जा इंलिस मिडियामावनो जा माने साक्सेस जाखायो आरो बेबायदि बेबो फरायनोल' नांगौ गिबियाव हायार सेकेन्डारियाव एडमिसन लांनायाव एसे बुंदोंमोन जोंखौ बर' मिडियामाव होनानै खस्थ' खोलैबाय इंलिस मिडियामाव होनायबा बेबायदि खस्थ' जानाय नङामोन बे बाथ्राखौ होनदोंमोन आरो खिन्थु इयो 3 मासनि उनाव बे माने ओरैबायदि माने एसामिस भाषाखौनो बुजि मोनामोन बिफांखौ मा होनो बिलाइखौ मा होनो बेखौनो बुजि मोनामोन दिनै माने गासै भाषाखौबो माने बियो रोंबाय आरो सोलोंनो मोनबाय आरो बेबायदिनो गोसो थायोब्ला जेराव देरहासार जानो हायो गोसोआव थायोबा देरहासार जानो हायो आरो आंनि फारसे फोथायनाय दंमोन गावनि फिसाजोआ माने साक्सेस जाखागोन